बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव माखासे खौरांफोर लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनै 7 डिसेम्बर 2021 बाराया मंगलबार। दिनैनि सानाव बिटिसिनि सेक्रेटारियेट मावख'नि लांगोनाखौ बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बन्द' खालामनानै होदों। मोनथिनो हानायाव दिनै बिटिसि सेक्रेटारियेटनि मावख'आव साख्रि मावग्रा एबा खामानि मावग्राफोरा गेटनि साखाथियावनो हालाय-हाफाय जानांनो गोनां जादों। खौरांनिफ्राय मिथिनो हानाय बायदिब्ला दिनै फुंबिलिनि 10 रिंगासो जायै समावनो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बिटिसि सेक्रेटारियेटआव फैनानै मावफारियाफोरखौ फुंनि 10 बाजि जासेयावबो सासेबो नुनो मोनैलाय बिटिसि सेक्रेटारियेटनि गेटखौ ताला मारिनानै होदों। मोनथिनो हाबावनाय बायदिब्ला बिटिसि सेक्रेटारियेटआव साख्रि मावग्रा एबा खामानि मावग्रा बिथांमोना गावसोरनि गोसो बायदियैसो जेब्लाबो समावनो अफिसाव नुजाफैयो आरो दिनैबो फुंनि 10 बाजि बारनानैसो गासैबो मावफारियाफोरा सफैनो हादों। जायनि जाउनाव बिथांमोना दिनै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बिथोन बायदियै बिटिसिनि सेक्रेटारियेट मावख'नि लांगोनाखौ बन्द' खालामना होजानानै बिटिसि सेक्रेटारियेटनि मावखुलियाव हाबनो मोनाखै। बिथांमोना लांगोनानि मोखाङावनो थानांनो गोनां जादों। मख'नो नांगोनदि खौरांगिरिनि सोंथियाव प्रमद बर' बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव जायफोर बिथांमोना साख्रि एबा खामानि मावो बिथांमोना अफिस टाइम बायदियै फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 5 रिंगासिम खामानिखौ मावथारनो नांगोन आरो जायफोर 10 बाजिनि उनावसो अफिसाव फैगोन बिथांमोनखौ हाबहोनाय जानाय नङा आरो बेलासिनि 5 बाजिनि सिगां जायफोर न'आव थांगोन बिथांमोननि सेलारिखौबो दाननाय जागोन। बे गोख्रों बाथ्राखौ बिथां प्रमदआ बुंथियो। बेनि अनगायैबो बिथाङा बुंबावोदि जाय बिथांमोना जेबो जाहोन गैयालासिनो सानथामै अफिसाव फैया अब्ला बिथांमोनखौबो सासपेन्ड खालामनाय जागोन होननानै गोख्रों रावै बुंथिबावो। मानोना गोबां रायजो राजाफोरानो बेवहाय गोबां खामानि लानानै फैयो आरो बेवहाय मावग्रा अफिसारफोरखौ लोगो मोनैयाव खामानिफोरा जालाङा। बिनिखायनो दिनैनिफ्राय गासैबो बिटिसि सेक्रेटारियेटआव साख्रि मावग्रा बिथांमोनखौ सांग्रांथि होनायजों लोगोसे गासैखौबो टाइम बायदियै नुजाथिफैनो बिथां प्रमदआ खावलायो। गुबुन फारसेथिं सोरबा जुदि मावफारियाफोरा बेराम जादोंब्ला एबा उसुबिदा जादोंब्ला बिथांमोना सुथि लानो हायो होननानैबो बिथाङा बुंथियो। नाथाय गोसो बायदियै अफिसाव फैनानै गोसोबायदि न'आव थांफिननाय बेखौ माब्लाबाबो खालामनो मोननाय नङा होनना बुंथिनायजों लोगोसेनो बिब्दि खालामोब्ला माब्लाबाबो निमाहा होनाय जानाय नङा होनना बिथां प्रमदआ दिनै गोख्रों रावै बुंथियो। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। बिटिआर ओनसोलनि दाब दाब जायगाफोराव सिखावनि दुंहाव थासारि। बे समावबो खौरां मोननो हानाय बायदिब्ला चिरां जिल्ला सालबारि बाजाराव थांनाय हराव गंथाम गलायाव सिखाव हाबनानै मुवा जिरादफोरखौ लांजोबदों होनना मिन्थिनो हानाय जादों। खौरांनिफ्राय मिन्थिनो हानाय बायदिब्ला सिखावआ गासै 5 लाखसो रांनि मुवा बेसादफोरखौ लानानै थांजोबदों होनना मिन्थिनो हानाय जादों। गुबुन फारसेथिं गंसे गला बिगोमानि आइजोआ फोरमायथिनाय बायदिब्ला सानसे सिगांसो गोदानै मुवा जिरादफोरखौ गारि गंसे लानानै फैदोंमोन आरो गोदानै लाबोनाय मुवा जिरादफोरखौ मोनसेबो फानजेननाय जायाखैमोन होनना फोरमायथियो। बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला गोदानै मुवा जिरादफोरखौ लाबोनाय लोगो लोगो मोनायावनो सिखावआ खावनानै लांजोबदों होनना फोरमायथियो। बिनिखायनो पुलिसआ थाबैनो सिखावखौ हमनांगौ होनना खौरांगिरिनि गेजेरजों दाबि खालामदों। दिनै बेलासिनि मोननैसो खौराङा बेखिनियानोमोन। गोजोन्थों।